होनो मोनला फैसाया ओरैनो थांबाय जोंहा फैसाया लस जाबायना जोंहा जाबायना लाबबो गैया हेल' लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दायो आङो हाग्रामा ब्रिजनि मागो फेस्टिभेलाव थांगासिनो दङ दा बन्द जाबाय होननानै खोनादों आङो मा रोखोम जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनि मानो होनना बुङोब्ला माखासे बेयावहाय सार्केसनि सिख्लाफोरखौबो मोसानानै भाइरेल नोंथांमोना भिडिअआव नुदोंबो जानांगौ दा माखासे बेफोरनि थाखायनो सरकारा ओरै बन्द खालामहरबायबो जानांगौ दा मा कन्डिसन जानानै दङ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांफाबानो जाबाय आरोखि दा फाइनालि खेंजोब्बाय आरोना नैबेफोर बुस्थुखौ पानिपुरि मा पुरि दङमोन नै ओमफ्राय आब' मा होनो मोनलानो फैसाया ओरैनो थांबाय जोंहा फैसाया लस जाबायना जोंहा जाबायना लाबबो गैया माल फाननाया जोंहा जेबो गैला बुरजा लालायबावदोंमोन बिसोरो मा जाखो बे ओमफ्राय एफा खरस बायनायानो गैया जोंहा जा लाबबो गैया खालामो मानसि सानसेया थाबावबा दा न'आव थांसै दा ओरैनो न'नि थाखा गारनानै न'नि थाखा बेसेबां गारनानै मावबाय गैया मा लाब जाखो दाथ' लाब होनो होननानै होबाय दा माइनाससो जाबाय दा गैया दा पकेटनिफ्राय थांफिनसिगोन थाइसे थाइनै मोनगोन साननानै होफैयो दा नायदो लोगोफोर नै दखाना होनो मोनलानो माने मागो फेस्टिभेलानो गैखाला आरोना बायबाय माने पारमिसनानो गैखालाना आच्छा दुखुनांथाव बाथ्रा दा नै गासिबो लान्दा फान्दा खुलिजोबनांबाय आरोना आच्छा लस जाखो ना लाब जाखो आसल थाखाखौनो बोखांफिननो हायाखै आच्छा थाइसे थाइनै एसे मोनो खोमा होनबाय दा गैया मोनासै दुखुनांथावनि बाथ्रा औ दा नै ओरै आब'मोनाबो बेफोरबायदि परिश्रम खालामनानै दखान होफैदोंमोन आरोना नै फिथा हमफैदोंमोन आब' नों अबेनिफ्राय मानिपुरनि ओमफ्राय लाब थाखो ना लस जाखो गैला लस जाबाय दा कुमुथिङाबो बिदि जागोन होननानै मिन्थिया जोंबो मोनथियामोन दा जों मोननांगौ दं दा बेखौ मोनगोन ना मोनला दा बेखौ सिन्था जागासिनो जों आच्छा बिदि जागोन होननानै बिसोरबो मिन्थिया कुमुथिंनाबो एक्सुवेलि बिदि हठादै बन्द जाखो मा हिसाबै बन्द जाखो जेनेबा बेखौ जों मिथिला हठात हुलुस थुलुस जानानै बन्द जाबाय दा जोंबो मिथिला दा सासेबो फैलाना कुमुथिंनाबो जों बेखौनो दा नेथ'दोंमोन आरो दा फैयाबा थांनोसै दा बहुद फैसा मोननांगौ मानांगौ थालाबायबाय मोननांगौ दं बाखि होनांगौ दं दखाननिफ्रायबो दङ बाखि लाबोनाय 30,000नि बारा मोननांगौ 30,000नि बारा दं 30,000नि बारा मोननांगौ कुमुथियाव आच्छा जाबाय थानाय बायदिसिना खरस लाबोनाय दा बिदिबाथ' बहुद दुखुनांथावनि बाथ्रा दखाना कुमुथिंनिखामोन जोंनिया आच्छा 30,000नि गावसोर जथ' आलासि फैयो जागोन गावसोरनि कुमुथिंनि मानसि जाफैगोन होननानै दा जेनेबा नोंसोर रायलायहरदोंना रायलायहराखै रावजोंबो रायलायहरनोनो हायाखै बिदि जानानै दङ आच्छा गावसोरबो फैनो हाला जादों दा हुलुस थुलुस गरमजों गरमथ' फैनो हालाना होनांगौबाबो गावसोर लासै लासै बुजायसिगोन खोमा सोर सोरनो होनांगौ बिदि जादों आरो दा बेखिनि आरोना दुखुनांथावनि बाथ्रा माखासे मोननांगौफोरखौहाय आसा खालामदों बिथांमोनाबो मोनगोन होननानै जेनेबा हठात दावराव जानाय हुलुस थुलुस जानाय हिसाबै आंथ' एक्सुवेलि आं गुदि खिथा मिथिजोबा थेवबो आङो बे माखासे बेफोरबायदि बानायनायफोरखौ बोफायनाय नुनानै आङो सोंफैनाय जादों आङो माने फार्स्टआव बिनि आफादगिरिजोंनो कन्टेन्ट लाफैनाय हिसाबै मा हिसाबाव बे हठादै बेफोरबायदि जाखो होननानै आङो फैनानै माने कन्टेन्ट लालाबायनाय जाबाय दा बेफोरो गासैबो दखानमोन आरोना दा दखानखौबो बन्द खालामनानै दोनजोब्बाय नै टटेलि गासैबो बे दखान जोबमोन ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावबो दंबायो दा नै बेफोरो गासिबो दखानमोन दा गासिबो बन्द खालामजोब्बाय आरोना आरो बेजों लोगोसे ओरैजाय दंबायो आरोना नै बिथिंजायबो गासिबो दखानमोन ओमफ्राय दा बन्द खालामनानै दोनजोब्बाय नै गस्ला दखान बायदिसिना टटेलि मोनजोबोमोन आरो बेयावहाय ओमफ्राय नै ओरैजायबो दंमोन दा नै बेफोरबो गासैबो जुजोब्बाय आरोना थफ्ला थफ्लि नै गासैबो बन्द खालामजोब्बाय आरोना হয় বন্ধু কি খুলি আছে হয় নাকি বন্ধ হল না বন্ধ হয়ে গেল লাভ হয়েছে না লস হয়েছে পয়সা দুদিনের মানুষ আহা নাই বিক্রি চিক্রি একো নাই হয় নাকি মানুহ হয়েছে না মানে আগত টিকেট দিছে না সেই কারণে মানুষ নাহে এতিয়া লস হয়ে গেল না ঘরটো কত আপনার আমার হাউলি হাউলি
आदसा हावलिरफोरा आइसिल' आपनि ना नै बेबायदि फानोमोन आरोना बिथाङा दा नै बेफोरबायदि लादु दखानफ्रा होफैजोबदोंमोन आरोना गोथाव गोथाव सावनाय मानाय दा 18 थारिखनिफ्राय दिनै 22 थारिख रबिबार 28 थारिखसिम होनो गोनांमोन बे मेलाया मानो होनना बुङोब्ला दिनै 22 थारिखनि गेजेरावनो लान्दा फान्दा बायजोब्बाय आरोना लाभ হৈছে दखानটো কিমান 30,000 টাকা লছ হল আচ্ছা কি কৰিম আৰু বন্ধ হৈছে আৰু কি কৰিম না दा 30,000 लस जाबायनो आरोना बिथांनाबो लाभ जानो होनाया लस जाबाय दा लोगोफोर हाग्रामा ब्रिजनि मागो फेस्टिभेला दिनैनिफ्राय गैला दिनै 22 थारिख रबिबार बायनाय जाबाय दिनैनिफ्राय गैला आरोना 28 थारिखसिम जानो गोनांमोन मानो होनना बुङोब्ला सिङावहाय माखासे एसे बेले बेजे होननानै खोनादों आङो एक्चुअली डिटेल्सखौ मिथिजोबा मानो होनना बुङोब्ला मेलाया दिनैनिफ्राय गैला आरो नोंथांमोना फैनो नांला बेजों लोगोसे बिथांमोना जायफोरा कमिटिनि बिथांमोनाबो बहुत लस जाबाय आरो बेजों लोगोसे जायफोरा बेयावहाय दखान रेस्टुरेन्टफोर लाबोदोंमोन ना बिसोरबो माने बहुत लस जाबाय आरोखि दा बेनो मागो फेस्टिभेला दिनैनिफ्राय बायबाय नोंथांमोनाबो फैनो नांला आरोखि दा आंनि नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मिथिहरनाया बेनो आरो बाय बाय